खुलुमबाय, आं रिंखि ब्रह्म। मिरु बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्माखौ क'क्राझार जिल्लानि पाटगाव रानि खालायस्रि फोथाराव खुंफुंनो थि खालामनाय जाबाय। फैगौ 2023 मायथाइनि 23, 24, 25 आरो 26 फेब्रुआरियाव सानब्रैनि हाबाफारिजों खुंनो आखायाव लादों। बिनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो हारि धोरोम फारागथि गैलायै जासे लोब लोब हानजा हानजा फैनानै बे हाबाफारियाव नुजाथिफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय, आं रिंखि ब्रह्म। मिरु बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्माखौ क'क्राझार जिल्लानि पाटगाव रानि खालायस्रि फोथाराव खुंफुंनो थि खालामनाय जाबाय। फैगौ 2023 मायथाइनि 23, 24, 25 आरो 26 फेब्रुआरियाव सानब्रैनि हाबाफारिजों खुंनो आखायाव लादों। बिनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो हारि धोरोम फारागथि गैलायै जासे लोब लोब हानजा हानजा फैनानै बे हाबाफारियाव नुजाथिफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।